दा दैमुनि बिलोगोयो कमेडि बानायग्रा दैमुआ बिनि बिलोगो नाहरलाय ओरैहाय ओरै नाहरलाय नाखौना आङो बानायग्रा ओंखाम उखैनाया हाथारला ओंखायनो जोङो चावमिन जानो नागिरदों मा सेम दैमु नायबादानायखा नोंथांना नायबाय थार' नायबाय थानांगौ जाहैदों मालाय गोरलै सिख्लानो सिख्लाजों बुरैजों सोलायबाय नामा गोरलैबावरा एखेखा माथो नोंसोर बैसोआव नुबाय मोखाङाव मा नुबाय नों खाथियाव खाथियाव लोगो मोनाखैलै दाबो अब्ला एखे नुखायो माथो सिनेमा नायनानैनो दाबो जाया र' जाबाय दे आं दाउदैखौ होना नगोन दे आयौ खामनायहाय बिदा $15 केजिसो खमाय नामालाय आंलाय अजना होयोलाय जोमनानै मायदामान लैजोब्बाय रा नै खालाया आरो बिनि सायावहाय थैयाबोल'सो मोननो हाबावबाय आयो थेलाखाना सथिसिबो नायदो दैमुआ नायदो दैमुआ मानसियानो मोजां हायो मानसिया दैमु नंगौना नङा कमेन्ट खालामदो एबार देखायबाय नोंथांमोननो चावमिन एवगासिनो नै दैमुनि बिलोगोनि दखानाव चावमिन जादों नै जों जा मोजां एवखाबाय कमेडि खालामो लांफैदेरला जासै बिलोगो खानो एसे समायखायोरा एखे समायो नायबादानाय नोंथांमोना नाय हनै ओरै नाहरलाय खनसे लाजियोनो ओंखारफेरनिखाय